बरियाखा बाबुनि मोननायसोमोन बे सुजिया नै गाइस सुजिनि लारु नै लारुथ' नंला सुजिनि मा होनगोन फिथा जानोसै दिनै और फिसा होनांसिगौ नांगौ नाबा दसेनो खामो हेलो गाइस गुड मर्निं नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेल आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय लोगोफोर सान्दुं सायलायनानै नै सान्दुङानो नाङा जोंहाना ओमफ्राय सान्दुं सायनानै आं दा सा लोंहांदों आरोना जोङो ओमफ्राय सासेया सा लोंनो नेगासिनो नै आं भिडिअ खालामनो थाखायनो साखौ दांथ'नाङा होननायखाय मालाय दाङाखै ओमफ्राय आङो दिनै मा बानायदों नै सुजिनि मा होनगोन फिथा बानायदों नै ओमफ्रायहाय गेजेराव दंबावो मोनसे लाभ नै बिखासो बानायबावबाय बिखा आंनि बिखा स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो ओमफ्रायहाय दिनै ओरैबायदि खामानि दङ जाग्रोनोसै आं बिखाखौनो ओमफ्राय लोगोफोर दिनै ओरैबायदि खामानि दङ माने जोंहा दिनै ओंखाम गोरलैनि माइरं गोरलैनि अरे कहना क्या चाहते हो दिनै ओंखाम गोरलैनि माइरं गोरलैनि फुजा होगोन आरोना ओमफ्राय न' लिरनांगौ जि सुनांगौ ओरैबायदि खामानि स' दायो लिंकनो लानोसै आरोना स' गाइस दायो आङो जि सुग्रोना लानोसै आरोना ओमफ्राय माने आं फुरा दिनैहाय मा खालामो मा मायो नोंथांमोनजों सबखौबो शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना इन्टारेस्टेड बाथाय जोबजासिम नायलांबानो जाबाय स' आं दायो जि सुग्रोना लानोसै आरोना बेनि उनावहाय टसकबो लांखांबाय न'बो सिबखांबाय ओमफ्रायहाय इसिंखौ गेस रुमखौ आइया लिरगासिनो ओमफ्राय आङो जि सुखांनानै जोंनि रुमखौ लिरनोसै ओमफ्रायहाय ओंखाम ओंख्रि संलायनोसै आरोना स' दायो जि सुग्रोनोसै आरोना guys, tayo nalirnesay. Mama kaya naman siya. Oh my god, apa dia? Ayo. Ayo, malah pasal mana orang boleh lah. Siapa tu? Sampai? Mana? 미싱으로 고마가신죠. थ' गाइस दासो सानसुनि ओंखाम जानोसै आरोना दुगैखांनानै ओमफ्राय 12ता बारबाय स' दायो जाग्रोना लानोसै आरोना स' गाइस दासो माने ओंखाम जाखांनानैहाय जिरायबाय आरोना आङो माने ओंखाम ओंख्रिखौबो आं संबावदियासो ओमफ्राय आइयासो संबाय आरोना ओमफ्राय आइया दायो मा होनो फुजा खुलुमनो थांबाय ओंखाम ओंख्रि संखांनानै ओमफ्रायो आं थाङासै आरोना माने नोंथांमोना साननो हागौ दे माइ गोरलैनि फुजा होननायानो न'आव मानो होआखै होननानै न'बो माने गासा लगायो ओमफ्रायहाय जेनेबा बिदिनो सोरबा सोरबि थगि होयो आरोना ओमफ्रायहाय जोंहाबो ओरैनो गासाल' लगायबाय ओमफ्राय थगि सगि होलायासै आरोना ओमफ्रायहाय जोंनिया फागि आरोना जोंनिया एसे बुरजायानो दं खोमा 20 गिरिनि सायाव आरो आं सोङाखै जायखिजाया 20 गिरिनि सायावहाय फागिदों आरो जोंनिया दैमारि पार्टि ओमफ्रायहाय बेखिनिया माने मोनसे न'खरावनो जमाहाय बयबो बेवहायनो खुलुमफैयो आरोना ओमफ्राय बेवहायनो होयो जोंनिया फुजाखौ बोसोरे आरोना जेनेबा बैसागानो जा मागोआनो जा इदि फुजा होयो जोंनिया दैमारि फागिनि ओमफ्रायहाय बेवहाय बयबो खुलुमनो थाङो आरोना गेदेर उन्दै सबबो आरोना ओमफ्रायहाय न'खर न'खर बिदिनो गाव गाव गोसोजों होयो आरो ओमफ्राय इयावबो खुलुमनो थाङो ओमफ्राय दिनै आङो थाङासै आरोना ओमफ्रायहाय आइया थांबाय
ओमफ्राय जोङो थाङासै रावबो थाङासै जोंहा आफाया दाहाय थांगोन खोमा मिथिला आरो ओमफ्राय जोंनिया हरावहाय मा होनो न'आव ओमफ्रायो ओजों खुलुमखांना फैनानै न'आवहाय न'नि फाख्रियाव जेनेबा आलारि लगायबावनानै ओमफ्राय बिदिनो दाउसा आरि हाथारो आरोना जोंना बोलि जिहेतु ओमफ्रायहाय नोंथांमोना आं दिनै खोन्थाबाय आरोना क्लियारलि जोंनिया बोलि बाथौआनो थेवबाबो बोलि होयो आरोना बेनो ओमफ्राय दासो जाखांदों ओमफ्राय खर' लोबनानै खानायाबो रानाखै खानाया बिराद मोजां जादों आंना दिनै फिस्लाथार मोनदों बिफा फिसा ट्रेक्टर नायनो थांदों जोंहाना ओमफ्रायो हा लाबनो होदोंमोन हाखौनो रोगाखांथ'वाखै खोमा न' खाथियाव ओमफ्रायहाय दाहायसो लाबसिगोन ना मागोन मिथिला आरो फाख्रिखौनो हाखोनो नागिरना मोनाखै एबार जोंनियाव बिराद बेसर होरि फोसावदोंना ओमफ्रायहाय हाखोनो मोननो थान जादों आरोना गाइस नै हा लाबोदोंमोन हा खोनो लाबोदों आरोना मिथाइ मोनजाबानो जायो थांबाय मालाय लाबबावबाय नै एबार जोंसो ट्रेक्टर थाम थांना नों न'मा होनदो थांना ओमफ्राय लोगोफोर नै आं दायो अन गुन्दैखौ देना लाबाय आरोना ओमफ्रायहाय नै बेवहाय खारैबो लाबाय ओमफ्रायहाय माने आङो अन ओंख्रिखौ संनो थाखाय रेडि खालामजोबनानै लाबाय आरोना पुरा गासिखौबो अन सन देग्लिखानानै ओमफ्राय दाउखौ आइया गोदाना होबाय दायो आङो संबाय थानोसै आरोना माने फारसेनिफ्राय देखायबाय थालायला आरोना आङो बयबोथ' संनो रोंखागौ नालाय हरबो जाबाय नालाय ओमफ्राय नै लोगोफोर माने अनखौहाय आइयासो होबाय आरोना ओमफ्राय माने आं होआसै माने बाबा मबाइल नायनो बिबाय थानायखाय आङो ओरैनो गोजाननिफ्राय खेबबाय आरोना माने आङो दिनै सानसेनि ब्लग होगोन होन्दों नालाय ओंखायनो एसेब्लाबो आं देखायबाय आरो नोंसोरनो ओमफ्राय दायो नै जानायनि फाला आरोना लोगोफोर दायो होथारनोसै ओंखाम गोरलैजों अन ओंख्रिजों ओमफ्रायहाय बाबा ओरैबायदि मबाइल नायनायाव बेस्थ' माने मबाइल खोन्थिबासो ओंखाम दौजायो आरोना बेयो ओमफ्रायहाय आंथ' होथारनोसैयानो जानाया ओमफ्राय जोंहानि फिसालाया ओरैबायदि नायना गोमोहाबबाय आंखौ आयै सनाया स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिननो नाजानोसै स' बाय बाय